खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि हाग्रामा महिलारि आरो रिहन दैमारिनि सायाव रंगुल बर'नि अजद मा अजद दैखांदों रंगुल बर'आ बे समाव रंगुल बर'आ माखासे सोंथि खालामदों बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि आरो डिपुटि चिफ रिहन दैमारिनि सायाव बिथाङा दिनै बिटिसिनि एग्रिकालचार बिफाननि गोहोआ सोरनि आखायाव होनना सोंथि दिखांदों थारैनो बर' माहारिनि बेसेबा गोलाव सोमावसारनानै मोननाय सासनखौ सोरबा बर' माहारिनि सोमावसारनायजों जेबो सोमोन्दो गैयै सोमावसारनायाव जेबो बिहोमा गैयै इएम डिपुटि चिफफोरनि फिसाज्लाफोरनि आखायावसो नामा बेफोरबायदिनो माखासे अजद दैखांदों रंगुल बर'आ थारैनो लानो गोनां जादों नामा एग्रिकालचार बिफाननि खामानिफोराव रिहन दैमारिनि फिसाज्लानि पारमिसन जुदि लानो गोनां जादोंब्ला बियो बेसे गनायजाथाव बेबायदिब्ला फैबाय थानाय समाव रिहन दैमारिनिफ्राय मा आसा खालामनो हागोन रायजो राजाफोरा सोंथि दिखांदों रंगुल बर'आ दानिया फैनो बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि आरो डिपुटि चिफ रिहन दैमारिनि सायाव रंगुल बर'आ मा अजद दिखांदों आबुङै खोनासंलांनि दिनै जोङो नायबाय जे हाग्रामा महिलारिया कुनु बर' हारिनि थाखाय सानग्रा मानसि नंला जेरैखि जाया सेम एज इट इज बेखौनो खालामगासिनो दङ रिहन दैमारि बिथाङा बारग' मन्त्रि बिथाङा गावनि फिसाज्लाखौ जेरैखि जाया राजनितिक भाबै इस्टाब्लिश खालामनो गायसननो थाखाय बिथाङा सान हर नाजागासिनो दं दिनै एग्रिकालचारनि माबाफोर एप्रुभेल लायनो थाङोब्ला दिनै रिहन दैमारिनि फिसाज्लाखौसो लोगो हमनो गोनां जायो रिहन दैमारिनि फिसाज्लाया एमसिएलए ना इएम ना एमएलए मानो बर' आन्दलनाव बड'लेण्ड मुभमेन्टआव रिहन दैमारिनि फिसाज्ला हाग्रामा महिलारि बिथांनि बिसि बिथांनि बिबनां बिथांमोना मा कन्ट्रिबिउसन दङ दिनै प्रमिला रानी ब्रह्म बायदि सासे गोग्गोम दैदेनगिरि बर' जातीय संग्रामजों बड'लेण्ड मुभमेन्टजों थोंजोङै सोमोन्दो थानाय मानसिफोरखौ बिथांमोना इगनर खालामगासिनो दङ अफेन्डेड खालामगासिनो दङ